गिबियावनो खुलुमबाय आखाइ फारसेथ' गैया नालाय नैयाव केमेरा हमबाय नालाय जिहेतु खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थाबाय जों लोगोफोर दिनै गोबाङानो होनबाय दं आंखौ बेलेग भिडिअ लाबो दिनै मोन्दांथि शेयार खालाम सोरजोंबा रायहर जाबाय सोरजोंबा मिनि जाबाय सोरजोंबा गाज्रि होनहर जाबाय सोरजोंबा मोजांबो होनहर जाबाय जों लोगोफोर गोबांखौनो आं दुखुबो होबाय जानांगौ स' बेलेखाय आङो दिनै बेफोर जेबो मोन्दांथि शेयार खालामला दिनै आं आंनि फिसासा न'आव थेलेबले न'आव माबोरै मावो माबोरै थायो माबोरै जायो स' बेखौ आङो शेयार खालामलांगोन आरो नोंथांमोना होनदों जिहेतु बेलेग भिडिअ लाबो स' आं दिनै एसे बेलेग भिडिअ लाबोनायनोसै आरो नोंथांमोननिफ्राय आङो भिउखौ बेसे मोनो आं बेखौबो नायनोसै होमबाना लोगोफोर नायलांबाय थादो फार्स्टआवनो नै बेयाव माने खानसि खुरै जानाय लोंनाय बेफोरखौ आङो बुथुमबाय सानैल' नालाय गंथाममोन गंसे आं माने बाबु उन्दै जानायखौ सुग्रोबायमोन आङो ओमफ्राय दा माने खानसेया गंनैल' ओंखारनानै दं आरोना बाबु उन्दैया फुङावनो जाग्रोनाय स्कुलाव थांबाय नालाय ओमफ्राय दा माने जों आजा गेदेरनिजों आंजोंल' दङ आरो ओमफ्राय आइयाथ' फैथ'वाखै नालाय आखाइया इदियाव मोजां जायो जोंनिया मालायफोर सिख्लाफोरनि आखाइया एकदम नरम गुरै जोंनिया माने हाथफ्ला हुयै साबोन हुयै माने आखाइफोरा एकदम बुरिनि सायावसो आरोना लोगोफोर माने जोङो अबावबा थांबा आखाइखौ लाखुमानो लुबैयो आरो बेखायनो बायो दोनहरनायखौबो ला गासिबो बेलेग भिडिअ लाबोनो होबाय दं बेलेग बयबो माने बे खानसि खुरै सुनाय जानाय लोंनाय देखायबाय थायो नालाय आंहा मोन्दांथि शेयार खालामबाय थायो नालाय आंनिखौ माने नायनो बाबाय ओंखायनो दिनै आङो बिदि देखायसिगोन नायनोसै बेसे भिउ फैयो जोब्बाय एबारा दैयाथ' मटरा लाइन गैया दै रोगानोसैलाय थौ दै लायनोखौ दोनथ'लानो दैबो लायनो रोगायसै रोगालायबाय मोन्दांथिया दाना थाइनै दहाय थाइसे लायबाय आरो नायखौ देखेसै थाइनै रोगाखाना लाबाय मानो होनबा दा खोमसिबा आरो लायनो गिलायगोन लाइनानो भल्टेज खम ओंखायनो मेसिना जायाखै ओंखायनो मालायनावसो दैखौ लायफिननांलायबाय आरोना लोगोफोर बेनो ओमफ्राय दानिया दा गथ'फोरनो आलुजों मिमि संना दोननोसै आरोना स्कुलाव थांदों नालाय आजा उन्दैया ओमफ्राय बाबुआबो आरो गावनि खामानियाव थांदों ओमफ्राय दा ओंखायनो मिमिजों जेबो ओंख्रि गैया नालाय मिमिखौ लायबाय पेकेटसे ओमफ्राय आलुजों मिमिजों रोसि टुप टुप संना दोननोसै आरोना
नै आलुआबो माबा बया गोजासो गाज्रि गोजासो माबा नै जेबोथ' बुंनांगौ गैया दानो होनलायगोनसो मोन्दांथि फाग्लि होननानै ओंखायनो दा जेबो बुंथ'ला जायखिजाया नायलांबाय थादो आरोना माबायदि संगोन माबा मुला बयल दंमोन ओमफ्राय दा इखौ बिजों आलुजों संसै आरो ओमफ्राय ओंखामाबोथ' दंखायो ओंखामखौ देखायलाय ओंखामा नैयाव दंखायो नै ओंखाम एसे दंखायो ओमफ्राय नैयाव मुला मैद्रु रुनाय दंखायो फुंनि ओमफ्राय नै आलु फ्राय एवनायमोन दा एवनायावनो एवफिनसै आरो ओमफ्राय इनि खोबग्राखौनो लाबाय आरो इयाव अर जरायनोसै ओमफ्राय अर जरायनानै संसै आरोना बिस्कुट पेकेटजोंनो अर लगायबाय आरो आं दानिया दसेनो जोंखायो जोंहानि सिखाया माबायदि नै बिसो गारबा देन्था आरोना ओमफ्राय बेखौ आइया बानायदों जोंनिजों मोजांखा हानो मारा मोनखाया आलुखौ बिदि हाबाय आरोना होमबानालाय बिदिनो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनब्ला भिडिअआथ' जोबोद गोलाव आरो बेनोसै भिडिअ बानायनायनि ओंथिया नोंथांमोना आंखौ बेलेग भिडिअ बानायनो होबाय दंथ' बेनिखायनो बेबायदि भिडिअ होनाय नायबाय आरोना ओमफ्राय आं नायनोसै नोंथांमोनखौ भिउखौ माबायदि मोनो कन्टेन्टथ' जेबो गैया जास्ट आंनि दिनै न' सिङाव थानानै मा मावा बेखौ देखायनाय जायफोरा माने जेनेबा मोन्दांथिखौ खोनासङै माने रागा जोंदों बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायदों आरो माने लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'